समाव आं इसोरखौ हामबायनो बेबायदि सुंदर इसोरनि अननायनि गेजेरजों बे कम्पिटिशनाव अंशग्रहण खालामनो मोननायनि थाखाय आरो नोंथांमोनखौ आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय जय मसीह। आंनि मुङा जाबाय पृथ्वीराज बसुमतारी। आं धालपर इउसिएनाय मन्दिरनिफ्राय थ' बे समाव आङो बे कम्पिटिशनावहाय आं मोनसे बड' गानखौ रोजाबगोनसै, नोंथांमोना खोनासंदो। आंनि बे जिउनि लामाया गोमोरलांबाय, आंनि बे जिउआ गोमालांबाय, आं जिउनि बे लामाया आंनि बे जिउनि लामाया गोमोरलांबाय, आंनि बे जिउआ गोमालांबाय, आं जिउनि बे लामाया आंनि बे जिउनि लामाया दानाव आं गोमोरलांबाय, जिसु नोंखौ आं बावगारलांबाय, गोमोरलांबाय, आंनि बे जिउआ दुखुनि दानाव आं गोमोरलांबाय, जिसु नोंखौ आं बावगारलांबाय, गोमोरलांबाय, आंनि बे जिउआ बेगुआ संसारा आंनि बे जिउनि लामाया गोमोरलांबाय, आंनि बे जिउआ गोमालांबाय, आं जिउनि बे लामाया आंनि बे जिउनि लामाया संसारनि लामायाव आं दारिलांबाय, फोरबो नोंखौ आं नेवसिलांबाय, गोमालांबाय,
जिउनि लामाया